हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान ब्लगआवहाय बरायहरनाय थालायबाय। ओमफ्राय दायो आङो मोनसे जायगायाव थांनो रेडि जागासिनो। आं बबे जायगायाव थांगोन नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय खिथालांबाय थागोन आङो। मा होनो आं मोनसे फिसा खामानि सोलोंनो नागिरदों आरोना, बेखौ आं दा खबर लानो थांनो नागिरदों। ओमफ्राय अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो। थ' दे बिदिब्ला थांगोन बेखौ दा ब्लगाव खोन्थालांबाय थागोन आरोना। दायो आङो थांबाय थाग्रोनोसै। नै हेलमेट लाबाय, ओमफ्राय सानग्लास लाबाय, ओमफ्राय बेग फिसा आरोना। ओमफ्राय नै इयाव दङ लेखा आरि दं आरो बेयावहाय। नै थांबाय थाग्रोनोसै आङो। दखानावबो हाबलांबावनांगौ आरोना पासपर्ट बुखांनो। दखानबा खुलिदोंना खुलियाखै मिथिया, दाबो 9थायानो जायाखै। ओमफ्राय दिनैथ' फ्राइडे लाइफआव बिजनियाव बन्द' जायो आरो। ओमफ्राय दायो थांबाय थानोसै, दखान मोनो ना मोना दसे नेहैनांसिगोन बायदि मोनबाय आं। मोनफैबाय। ओरैनो थांनो बुजियाखै आङो। बुजियाखै फुंनायबाखै। थ' गाइस नै फैनानै आङो खबरबो लाफैबाय। बेनिफ्राय दायो क्लास दसे खालामबाय, बेनिफ्राय नै दा दसे प्रेक्टिकेलबो खालामगासिनो आङो। ओमफ्राय नै लोगोनि आथिंखौनो ट्राइ खालामगासिनो आरोना, थ्रेडिंनि प्रेक्टिकेल खालामबाय थादों दा। ओमफ्राय नायनोसै नेक्स्ट देआवहाय मा मोनो। दिनै फार्स्ट दे नालाय बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो। दे थांनो ओंखारफिनबाय नै। नों थांबासिगोन दां आंजों? हा थांबासिगोन इयो। थांबाय थानोसै। ओंखामखौथ' जानोनो हाखायासै, ओरैबायदि ओंखाम उखैखादोंमोन दहायो। ओंखाम उखैनानैनो जेबो जानो हायासै आरो। ओमफ्राय दा सानसे थानोसै, दा मोनाबासो संनानै जानोसै। ओमफ्राय ओरैबायदि गरमबो मोनबाय, लामायावबो ओरैबायदि हाद्रि आरो गारि गिदिर खारनायनि खोथा दं, ओरैबायदि हाद्रि जायो। ओमफ्राय फांखा होनानै दसे जिरायनानै दङ। ओमफ्राय नै रुमनि हालोदखौ नायनो हागोन। दहायो बुग्लुंगिसि माबा माबि नागिरना लाना थांदोंमोन आरो आङो। ओमफ्राय बेफोरखौ फोसाबनांगौ दायो, फोसाबाखै जेबो। मेंबाय आरो गोबाव जाबायना बिदि गोजान लामा थांनायाबो। मेंनाय मोनो बिरादनो, दसे जिरायनानै लानोसै। ओमफ्राय आं दायो खोन्थानोसै आरो नोंथांमोननोहाय मा होनो, आङो दहायो थांदोंमोन सापागुरियाव आरो। ओमफ्राय आं माने दाथ' जेबो खामानि गैथ'वा नालाय, मोजांथ' दाबो फेमिलिबो जाथ'वाखै नालाय, बेनि थाखायनो गोबावनिफ्रायनो आङो थांनाय बोसोरावनो आरो मा होनो पार्लार सोलोंनो नागिरबाय थाखादोंमोन। ओमफ्राय दायो सासे लोगोआ पार्लार लागासिनो जाहैदों आरो। ओमफ्राय बियो आंनाव मैया कल खालामदोंमोन। ओमफ्राय बेखौनो आङो दिनै थांनानै फैदों, खबर लानानै फैदों आरो। ओमफ्राय मोजाङानो। ओमफ्राय आङो दायो पार्लारखौ लानोसै आरोना लोगोफोर। दिनै फार्स्ट देमोन आंनि पार्लार लानाया आरो, फार्स्ट देमोन बेनो। ओमफ्राय नायनोसै माबायदि रोङो।
सिगाङावथ' आङो मेकआपखौ लाखांखाबाय ब्राइडेल मेकआप जेल मेकआप ओमफ्राय दायो कालार लानोसै जेब्ला मोजाङै हायो अब्ला दखानबो होनानै थानोसै आरो माथो एफाग्राब दखान होनानै जाया होनबालाय जों हिनजाव मानसियानो ओमफ्राय जेबोथ' खामानि मावनो रोंखाला साख्रि बाख्रिबो नागिरनो रोंखाला बेनि थाखायनो दखाननि लाइनखौ लाखानांगोन ना बिजनेसनि लाइनखौ ओमफ्राय मेंबाय आरो मेंनाय माने ओमफ्राय आङो दसे बिदिनो मानानै रेस्ट लागासिनो दं दायो ओंखाम संबाय थानोसै मा ओंख्रि जाखो मिथिया ओमफ्राय आं दा ओंखाम संनो देखायनो